नांगले सवारी बयबो फोन है दिनै निजरा प्राइमारिनि आन्दाराव टटेल 39 सो गुबुन गुबुन हान्जानि लोगोसे बर' फरायसा आफादावबो खामानि मावबोनाय बेबायदि सुबुंफ्रा दिनै जयेन जागोन खोब मोजां निजरा प्राइमारिया फिसा प्राइमारि प्रायथ' बिपिबान गोजाखा आरो दा बिथांमोना फैबावबाथ' आरो निजराया बहुत मजबुत जागोन आरो जोंना बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा फ्राय खोथाफोरखौ बुजिजोब्बाय गोदोआव बेफोरबायदि ओनसोलाव माने विभिन्न समाव माने बर' फरायसा आफादानो होन सोरबा सोरबा होन गुबुन गुबुन खोथाजों रायजो राजाफोरखौ आन्दायहोबाय थायोमोन किन्तु आसल खोथाया मा दिनै बिथांमोना बुजिबाय दा इउपिपिएल दोलोआ जे एकदम नंखाय खोथा बुंदोंमोन खामानि मावनो हायाखै बेफोरबायदि ओनसोलाव मोजां फरायसालि गैया भेन्सार स्कुलखौ सरकारि जागोन होनदोंमोन खालामनो हायाखिसै प्रमान जाबाय महिलाफोरखौ बिथांमोना बिराद अननाय होगोन होनदोंमोन हायाखिसै प्रमान जाबाय माने गासिबो दिगाव मोनफा मोनफा प्रमान जानायाव दिनै ओमफ्राय जि नुबाय जों सरकाराव गैयै एमएलए हिसाबैब्लाबो बिथांमोननि फ्राय समस्याफोरखौ गिदिर फिसा जोङो खम परिमाणे समाधान खालामगासिनो दङ बेनि जाहोनाव दिनै बिथांमोना जोंनि सायाव जथेस्थ' बिसास फैदों आरो बिदिनो जोंजों सानसे सानसे जयेन जाबाय थादों आरो आं नुदों दा निजरा प्राइमारिया जोंना बिराद स्ट्रं आरो स्टेटमेन्टआ नंखाय ना मा बे बिथांमोननि जि नटिफिकेसन बेखौ नायबानोथ' नुगोन ना बेखौथ' नायदों रायजो राजाया बेवहाय प्रटेस्ट खालामदों रायजोआ प्रटेस्ट खालामदोंबा बेवहाय असान्ति जादोंब्ला बेखौ बिधान सभायाव लांनाया आंनि दायित्व दिनै जुदि नंखाय नङामोनब्ला मानोथो बे अर्डारखौ बिथांमोना केन्सेल खालामनांगौ जाखो माने केन्सेल खालामनांगौ जाखो दिनैथ' बिथांमोननि जि मोनसे अर्डार बरनदोंमोन बे हाखौ माने बेम्बु प्रसेसिंनि नामाव माबा खालामनाय आंथ' मिथिनायाव केन्सेल खालामनांबाय बिथांमोना दिनै रायजोआ साक्सेस जादों आंनि थांखियाथ' बेनो रायजोखौ सहाय होनाय क'क्राझाराव गोबां दावराव आदानिनो हा होनायनि बेलायावहाय बेनि सायाव बुङो जोंहा सोरबा आदानिनो हा होनाय सोरबा माबानिनो हा होनाय जोंहा बेयाव बुंनांगौ गैया किन्तु सोरबा नोंनि थागिबि मानसिखौ होखारनानै हा होनायाथ' जुक्ति गोनां नङाना सोरखौबा दाङाबाजि खालामलायनानै सोरखौबा होखारलायनानै बुख्रु सुख्रु खालामलायनानै जुदि सोरबा कम्पानिनो हा होनो नागिरोबा बेथ' मोजां खामानि नङा किन्तु जों बुङो मा इन्डास्ट्रि जा नागिर हा नागिरनानै हो नङा होमबा दिनै बिथांमोना हाग्रामा महिलानि समनि माबा मा होनो रामदेबनो होनाय माबा होनाय खोथाफोरखौ बुंनो नागिरदों रामदेबनो होनायावथ' बिदि जेबो समस्या जायाखै रायजोआ रावबो आपत्ति लाबोआखै आंहाथ' मा बुंगोन जोंहाथ' रायजो राजाया जिहेतु गावनि हा बे हाखौ जिहेतु मोननो लुबैयो रायजो राजाखौ बेबायदि खस्थ' होनाया थिग नङा खस्थ' होनाङा बयहाबो हानि मोन्थाय मोननांगौ अधिकार दङ बे मोन्थायखौ मोन्थों आं बेखौनो खावलायो बासमती सेरफाङा जिहेतु बिजेपिनि दखलाव बिपिएफनि दखलाव फैनायनि बेसेबां बिजेपियाथ' खनसेल'सो बिनि बाखियाथ' माबायानो गोजा बिपिएफआनो गोजा खननैया खनसे गेजेराव कंग्रेस फैदों लोगो लोगो सोलायफिनदों ओंखायनो देग्लायबो एखे नायदोंमोन रायजो राजाफ्रा खनसे गोथाव ना गोखै ना गोखा मिथिबाय बिपिएफआवनो फैफिनगोन मोनसे सोंथि खालामनो सानदोंमोन नोंथाङा बिदिनो गामि बिथोराव गिदिंबाय थादों थिग बेबायदिनो साननै सानथामसो सिगां बेबायदिनो माखासे गामि एक्सटेनसन जादोंमोन जिखिनि सनितपुर आरो बिश्वनाथआव 60 गामि हाबदों टटेल 81 मोन दरंखौ लानानै आरो बेनि गेजेराव गोबां मोननिफ्राय दुखु मोनदों आरो बिथांनि मेन उद्देश्य जादोंमोन 60टा समष्टि जानांगौमोन बाट गामिसो सोसनदों मा बुङो बेनि बेलायाव बेखौथ' फैलार जादों बिथांमोना जेब्ला बिटिआर एकर्ड जादों रायजो राजाया बिदि सानाखैमोन बिटिआर एकर्डनि गेजेरजों एखे राहैनो खुनु कमिसननि खोथा गैया जेसेबां सनितपुर आरो बिश्वनाथआव बर' गामि दं खन्थि गुवासलि हाबजोबगोन होननानैसो बुजिदोंमोन आरो बेखौ हाबखांनायनि उनावहाय जि 60 समष्टि बेखौ जागोन होननानैसो बुजिदोंमोन दिनै 60 समष्टि बानायनो बेयो 2 बोसोर 3 बोसोर 4 बोसोर लानायाव रायजोआ जेबो सानाखैमोन जेब्ला टार्म्स मोनसे जोबनानैबो समष्टि बानायनो हायासै अब्ला मा सानगोन फालाय बेलाय बिराद गिदिर फैलार नङा होमबा हाग्रामा महिलारिया 2003आव बिथाङा इन्टारिम दानानै जुदि 2005 नि एप्रिलावनो समष्टि बानायनानै इलेक्सन गेलेहोनो हायोब्ला बिथाङाथ' जास्ट एक्सटेनसन 2005 निफ्राय 2025 5 बोसोर मोनसेयावबो मानो समष्टि बानायनो हादिया मानो गामि सोबाय ओरैबो जाया जोंथ' बुजिगौ
जों बुजिगौ मा 6 शिड्यूल माने कन्टिगुवास जानांगौ दिनै बिथांमोननि इनक्लुजन एक्सक्लुजनावबो कन्टिगुवास शब्दआ दङ दिनै कन्टिगुवासबो नङा माबो नङा सेटेलाइट थां माथां माबायदि गामि सोखो गामि हाबनायखौ जों गाज्रि मोनाखै खिन्थु मानो कन्टिगुवास खालामनो हायाखै एखेबारे एखे लाथारि गामि थायाबो जानो हागौ खिन्थु बेहाय फरेस्ट दं माबा दं बेफोरजोंथ' कन्टिगुवास खालामनो हायोमोन ना बेखौ खालामनांगौमोन क्लियार जानांगौमोन नङा होमबा क्लियार जानांगौमोन खोथाया दिनै जेबो स्पष्ट नङा मा रोखोमनि सेटेलाइट कनसेप्ट दंना गैया बिटिसिआव बे गोदान मोनसे फैलायबाय बिनि थाखाय मा रोखोम जागोन जोंथ' खोनाफेराखैमोन जिहेतु जों क्लजखौ फरायदों इनक्लुजन एक्सक्लुजन बेहायथ' कन्टिगुवास शब्द दंमोन अब्ला एसे मानसिखौ हें खालामनाय जादोंना जायाखै फालाय हें खालामनाय जादों ओंखायनो माने बिथांमोना गासिबो दिगाव फैला 6 शिड्यूल हिसाबै कन्टिगुवास खालामनांगौ बिथांमोना सनितपुर आरो बिश्वनाथसिम बिथांमोना कन्टिगुवास खालामनांगौ आरो दा जोंथ' फुरा जा फोथायनाय दङ जोंनि सरकार नेक्स्ट फैखागोन बे सरकारा फैयोबा निस्सय जों बेखिनि खामानिखौ जों मावनो हागोन समस्थिबो दानो हागोन जों बेखिनि एरियाखौ जों कन्टिगुवासबो खालामनो हागोन दिनै नोंथांनि समस्थिजों लोगोसे आं मोनसे लास्ट सोंथि खालामनो सानदों बिथांमोना बुंबाय थादों दि जिखिनि बे बिटिआर एकर्ड जादों बे एकर्डआ खुनु माने गाज्रि एकर्ड नङा बुंदों बिजेपिजों बिथांमोना एकर्ड खालामनायजों लोगोसे जिखिनि मोनसे एनएसए थाना सरकार दादों बिथांमोना नोंथांमोना कम्पेरिसन खालामदों बिथांमोना 17 बोसोराव दाङा बाजि दिन थांबाय नाथाय बिथांमोना बुंदों जों मोनसे हान्थि परिबेख लाबोनो हाबाय होनना बुंदों बेनि बेलायाव सारा नों मा एक्सप्रेसन होनो सानदों बिथांमोना बुंनो रावानो गैला खालि सान्ति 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 मामोन बिथांमोननि आन्दोलननि उद्देश्यआ बेखौ बुंग्रोना हारसिङै सिरि सिरि जे बिथाङा एकर्ड खालामहैबाय सोरनावबा सोंदोंमोन ना बड'लेण्डखौ गारदो सान्ति खालामना लाना फैदो सोरबा बुंदोंमोन दिनै बिथांमोननि खुगायाव जेबो भाषा गैला सान्तिनि बादै शब्द जेबो बुंनो गैला खिन्थु बिथांमोननि सान्तिनि समावनो जों नुगासिनो दङ सान्ति सोरबा दुखुथिया सुबुंफोरनि न' बां सिफायनाय हा गैजायै मानसिखौबो दिनै मोनसे हानिफ्राय उच्छेद खालामनाय मालाबा दादागिरि सोरखौबा फैलाबायनाय जों नुफेरबाय टाउन कमिटिनि चेयारमेनानो गसाइगावआव टाउननि गासैबो रायजो राजाखौ दखानिफोरखौ बुनाय जों बेखौबो नुदों नङा होमबा बिथांमोननि सरकारनि समाव बिथांमोननि फरेस्ट गार्ड माबाजों खैजना गावथार